Halo guys, ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय दिनै आरो अनला ओंख्रि जानो नागिरबावदों आरोना लोगोफोर बेखौ माजों संनो नागिरदों टेन्डार गोथाव जाखागोन मिलौखागोन नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ लेखा फरायनो थिननाया लेखा फरायनो थिनदोंमोन फरायाखै एगजामसो जागासिनो ना ने थां फरायदो एसे आङो नोंथांमोननो देखायनोसै आरोना लोगोफोर खनसे आरो जाफिनबावनोसै आरोना लोगोफोर आंसो नै नायदो लोगोफोर गरसि आलु एवनानै लाग्रोनोसै अनलाखौ बेजों जागोन आरोना गरसि आलुखौ एवनानै लाग्रोनोसै नै आरो नैयो मटरबो आरोना मटर एसे होदो आरो गरनै गरथाम गोथाव मिलौगोन बायदि मोनदों आङो ओमफ्राय बेखौ खारै होबाय आरो खारैजों एवबाय एसे खारै होदोबाय बेनि उनाव दै होनानै अनहरगोन आरोना लोगोफोर नै दै होबाय दै होनानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो गोदौनानै आलुआ रुइबासो अनखौ होनोसै आरो उरनोसै नायलांबाय थादो आंनि अनला ओंख्रि संनायखौ देन्जार गोथाव जाखागोन मिलौखागोन आरोना लोगोफोर दिनैनि अनला ओंख्रिया फिन खनसे जाबावनो नागिरबावबाय आरोबाव आरोना अन उरबाय नै लोगोफोर आलुआबो रुइबाय नालाय गरसियाबो रुइबाय गोमो साइज टेस्टि जानोसै आरोना मिलौगोन बायदि मोनदों आङो गरसिजों आरामनो गरसि आलुजोंबाथाय मिलौनाय मोनो माथो एबार दुन्दियाल' होनांसिगोन आरोना दसे दोननानै लोगोफोर गरसियाथ' दहाय एवनायावनो गेब्लेखादोंमोन आरोना एसे ओमफ्रायो माने आलुआसो रुइयाखैमोन नालाय ओमफ्राय आलु रुइयैनि दोननांबाय आरोना आलुआ दा रुइबाय आरो मोनबाय नै अनला ओंख्रिया टेस्टि जाथारबाय आरोना नै वाव नायनोबो समायना एसेसो जानाय नायनि र' खुरैयाव लानानै खुरैयाव एसे सोला नायनि नै ओमफ्राय आङो नैबेखौ फ्राय एवगोन आरोना आलुखौ आङो बे आलुखौ फ्राय एवगोन आङो हानानै लाखाबाय आरो सुनानै लाखाबाय एवनोसै आङो र' ओंख्रि साखिनि र' अनला ओंख्रि देन्जार मिलौखादों आरोना गोथाव जाथारबाय आरो एबार आलु फ्राय एवनोसैलाय आङो जानो लुबैथारबाय ओंख्रिखौ अनला ओंख्रिखौ माबार एवथारनोसै आलु फ्रायखौ एवनानै लानोसै आरोना आथुरनो नै लोगोफोर अनखौ गारनो अननानै एसे आग्लायदोंमोन नालाय बेखौ नै सोरबा मोसौ थाफ्ले ना मा होनोथाय खिन्थु जोंहा सिथावसो होनो आरोना बेखौ एसे आग्लायदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ इदि एवबाय आरोना जानो थाव होआखै एसे थाव होबालाय बांसिन साबसिन मोजां मोनजायो थाव होबाथाय बांद्राय जानो बायो आरो ओमफ्राय थाव होबा खिन्थु मोजांसो मोनजायो मोजां मोनजायो थाव होबा आं गायनो बिब'निया आंबो गोथाव मोनो आरो नोंबो जानो र' जानोबा लायनि आं आरामथारिहा गल साइजथार आरो जानो जादो नाय बोखानानै अरखानानै जा एसे अरखादो एसे जानोबो रोङा नामासै नोंलाय जादो आलु फ्रायाबो मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय दानिया आङो नैयाव आरो पापर एवनो थाव होलायबाय आरोना
Nih papura आङो फिसा फिसा बोफ्लेनानै लाबाय बिदिसो एवगोन आङो आराम थाव नांनायनि गिदिरैनो एवबाथाय थावखौ माखौबा नाङो माखौबा नाङा ओंखायनो फिसा फिसा बोफ्लेनानै लाबाय आरो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर नै आङो थोरसियावनो लाबाय आरो नै अनला ओंख्रिखौ बैयाव लाबाय आङो पापर ओमफ्राय नै ओरैहाय आलु लाबाय आरो ओरैहाय जानोसै गोथाव जादों लोगोफोर टेस्टिनो बिरादनो आं जाबाय थानोसै लोगोफोर नोंसोर नायबाय थादो दे ओंखाम जानोसै लोगोफोर नै लाबाय आरोना नै थोरसियावनो नै अनला ओंख्रिया ओमफ्राय नै पापर आलु लाबाय टेस्टि जानोसै आरो अनला ओंख्रिजों गोथावनो गोथाव जाखादों जा उखैखाबायमोन आरो उखैसो गारबायमोन गरसिया एसे खममोन नालाय ओमफ्राय आलु होदेरबाय जाखांबाय Slim जाखांजोब्बाय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय